जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला भारतआव उदांस्रि जानायनि उनाव आसामा मोनसे आलादा रायजो जानायनि उनाव बियो गिबि खेबनि थाखाय आसामनि राजथावनि दिसपुर बे दिसपुरनि बाहेराव गाबोनो जोंनि जि बिटिआर बे बिटिआर रिजननि जि BTCLA बेवहाय जोंहा जिहेतु एसेम्बलि हल दङ बे एसेम्बलि हलाव गिबि खेबनि थाखाय आसाम एसेम्बलिनि जि बाजेट सेसन रां बावजा 2020 आरो 2026 मायथाइनि जि रां बावजानि गिबि सान बे गिबि साना बेवहाय जानो थांगासिनो दङ बेनिखायनो दिनै जों गासैबो गाबोननि सानखौ नेगासिनो दङ आरो गाबोननि थाखाय दिनै बेनि जि मोनसे साखाफारा जानांगौ बेनि जि मोनसे मा होनना बुंदों प्रिपारेसन बे प्रिपारेसना जोंहा कमप्लिट जाबाय खालि गाबोनो 17 फेब्रुवारि बे 17 फेब्रुवारियाव जि सेसन बे सेसना जिरायनांगौ आरो जिरायनायखौ जोङो नेबाय थादों जोङो बुंनो हायो दे गाबोन सानसेनि थाखाय जोंनि बिटिआरनि मिरु क'क्राझार बे क'क्राझारा माने आसामनि राजथावनि बे सानसेनि थाखाय बे राजथावनि जागोन आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद माने गोजोनथाव आरो बियो मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन गमामायैनो नैबे जि मोनसे गरन्थ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि बिथांमोननि जि मोनसे गोख्रों जि मोनसे गरन्थ बे गरन्थनि गेजेरजों बे हाबाफारिया जाफुंनायनि जि मोनसे लामा बियो थांगासिनो दोङो आरो गाबोनो जोङो बेखौ जाफुंसार मोनसे थासारियाव जोङो मोनगोन आरो बेखौ जोङो नैबे बिटिआर ओनसोलनि थाखाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बेयो मोनसे गोजोनथाव रादाब आरो मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन जानो गोनां बेवहाय बिटिसिनि MCLAफोरखौ हांख्रायनाय जादों ना बेवहाय जोंनि बिटिसिनि MCLA इभेन जोंनि बिटिआरनि गाहाय प्रमद बर' डेपुटि चिफआ गावनि MLA जाखाबाय गासैबो बेवहाय बाहागो लागोन आरो बेवहाय गासैबो बाहागो लानायनि थाखाय जिमानखिनि जोंनो जिरायनायनि जिखिनि राहा बे जिरायनायनि राहाफोरा जों बेखौ खालामजोब्बाय आरो बेनि अनगायैबो जोंनि जिखिनि MCLAफोर एमफोर बेवहाय बेनि अनगायैबो बेवहाय जिखिनि भिजिटर्सफोर थागोन कलेज स्टुडेन्टफोर थागोन सिनियर सिटिजेनफोर थागोन बे गासैनिबो थाखाय बेवहाय जिहेतु मोनसे रुल दंखायो मोनसे नेमखान्थि दंखायो बेवहाय स्पिकार्स गेलारि थागोन बेवहाय जेनेरेल गेलारि थागोन बेवहाय प्रेस गेलारि थागोन बे गासैबो जोंनि नैबे BTCLAनि जि एसेम्बलि हल बे एसेम्बलि हलाव दोनखाजोबो आरो बेबायदियैनो गासैबो जिखिनि प्रिपारेसन बे प्रिपारेसनखौ जोङो अलरेडि खालामखानानै लाबाय आरो बेवहाय गासैबो थाखोनि जाय बिथांमोना बेवहाय बे एसेम्बलिखौ नायनो गोसो जायो नायनो लुगैयो नायनो थाखाय हांख्रायदों बिथांमोना बेयाव फैनानै एसेम्बलिखौ नायनायनि गावनि मेगनजों नायनायनि नुनायनि मोनसे सुबिदा बेखौ जोङो खालामनानै लाखिखाबाय बेयो जिहेतु गासैबो माने मन्त्रि MLAफोर दिसपुरनिफ्राय फैगोन दिसपुरनिफ्राय फैनाय हिसाबै बेवहाय एसे सम लागोन जोङो बेखौ मोनदाङो नाथाय जोङो नुनो मोनदों दे ओरैनो सेसनफोरा जोंनि BTCनि सेसनानो होन बा आसाम एसेम्बलिनि सेसनानो होन बा पार्लामेन्टनि सेसनानो होन बेयो 9 रिंगानिफ्राय फुंनि 9 रिंगानिफ्राय जागायो नाथाय बेवहाय सफैनायावनो एसे सम लानो हायो जों हार्डलि जुदि गासैबो MLA बिथांमोना मन्त्रि बिथांमोना जोंनि मानाव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंहा माने बिश्वजित दैमारि बुंथिगिरि बिथांमोननि जि मोनसे एराइभेल बे एराइभेला जुदि आर्लि नियार एबाउट 11 जुदि जायोब्ला बियो नियार एबाउट बियो 12आव बियो स्टार्ट जानायनि मोनसे आसा दं जोङो मोनथिखाबाय नोंथांमोनाबो मोनथिखाबाय खौरां बिजोङावबो जों नुखाबाय दे जोंनि आसामनि रायजोपाल बिथाङा मैयानो दंफैखायो आरो दिनै गुबुन गुबुन हाबाफारियाव बड'लेण्ड इउनिभारसिटि CIT बेबायदि हाबाफारियाव बिथाङा दोंबाय थायो बिथाङा सफैखाबाय आरो बिथांनि जिहेतु एड्रेसिं बे एड्रेसिंजोंनो जागोन हिसाबै बे साइडनिफ्रायबो जिखिनि थामथिम जानांगौ बे थामथिमा जाखाजोब्बाय जिहेतु सदननि सिङाव 40 सोद्रोमाफोरनि थाखायल' खालामनाय जादोंमोन दायो 126 जितु MLAफोर जिरायफैगोन बेयाव माबोरै एडजास्ट खालामदों ओरैनो बे एसेम्बलि हलाव 46 सानि जि जिरायनायनि जि मासि बे जिरायनायनि मासिया दोङोमोन नाथाय बेखौनो माने फोसाबनानै 126 MLAफोर आरो बेनि गेजेरावनो मन्थ्रिफोर थागोन बेनि गेजेरावनो जोंहा गिबि मन्थ्रि दोङो
आरो बेबायदि जिरायनायनि जे मोनसे सुबिदा बे जिरायनायनि सुबिदाखौ जोङो जोबोद मोजाङै खालामजोब्बाय बेवहाय गासैबो जिखिनि फेसिलिटिस जिरायनायनि फेसिलिटिस सुबिदा माने माइक्र'फननि सुबिदा बेवहाय माने गुबुनाव बाहेरायाव थानानैबो नायनो हानायनि जिखिनि सुबिदा बे सुबिदाफोरखौ इतिमध्य खालामजोब्बाय खालि जोङो गाबोननि सानखौल' नेनानै थानांगौ क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटी हेमार एयार हकी पाइरेट्स फ्रग माग शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन